गासिबो आंनि इउटुब चेनेल असमि बसुमतारिसिम बरायबाय लोगोफोर आङो माने मोनसे फुजायाव थांदोंमोन बे फुजायानो जाहैबाय फुलुगुरि फुजा होनना बुङो आरो जायगाया जाबाय जोगोनाथजार आरो एक्सुवेलि बियो जोगोनाथ मन्दिराव जादों स' नोंथांमोना बे फुजा थांनायखौ नायलांबाय थागोन होननानै दानि गेटखौ मोनबाय बेनिफ्राय बे फुजाया साननै जादों आरो साननैनि जों फार्स्ट खालि फैनाय जास्ट दिनैयाव माने लास्ट दे आरो मन्दिरखौ खुलुमखांनानै नै बिथिंगालि जे प्रग्राम जाबाय थादों बे प्रग्रामखौ नोंथांमोननो देखायबाय आरो जों एसे नायदों जिहेथु ओमफ्राय ओनसोलनिनो गेदेर गेदेर सुबुं एमएलए एमसिएलएफोरा फैदों फैनानै बिथांमोना भाषण होदों ओमफ्राय नायदों लोगोफोर नोंथांमोना आंहा दा बिखुनजो मोनदों बिबोनां मोनदोंहा साहा लोंनाय बे आंनि बिबोनां जायो आंनि एक्टरनि श' नायदो आरो बाबुआनिया एदावहरबाय थादों बेखौ ओमफ्राय दखानाबो बिसोरनो बिसा आनै लाहानिनो दखान जाहैबाय आनै आरो आयं बुरि लाहानिनो बेयावनो माने जाहैबाय आरो दा नैबे जाबाय बाजै गुफुर जि माने सुइटार गाननाया जोंहानि आइ बिखुनजो जायो आरो नैबे फुजाखौ माने बर' हारसा गासैबो जयै लोगो नांनानै खालामो आरो ओमफ्राय दा माने खेराइ खयराबारिनि खेराइ ग्रुपखौ लाबोदों ओमफ्राय दाब दाब जायगानि मोसाग्राफोर फैदों बिथांमोननि प्रग्रामखौ दसे नायनानै फिन फैलायबाय जोङो माबा मोनसे जाना लानो होननानै माने आरो दा एसे बेरायनानै आरो नै नोंथांमोननि सेरावहाय बिरग्रोस्रि मोसानाय subscribe खालामना हो channelखौ मानो होना बेबायदि दुखुनि दोंसे मेथाइ खननो लादों आं एबा लिमा होनाय बिनाय थाखाबाय गोजोन्थों हरनि कालचार नाइटआव मोसाग्रा आरो लकेल सिंगारफोरा रोजाबखांनायनि उनावहा माने बर'नि मुंदांखा सिंगार फैदोंमोन बिथांमोननि बर' ना मा होनखो जों हरथौनाखाय थाबाय थानोसै ओमफ्राय बेखौ आंबो भिडिअखौ बारा गोलाव खालामजासै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय